होशियार होशियार ट्राइबल berjuang hai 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 ट्राइबल berjuang hai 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 Asam Sokar होशियार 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 जि आथिखालाव आसाम सरकारा मोनद' गोबांथार सुबुं गमा थानाय आरो मोनद' जौगासारनाय हारि बेनो आसाम सरकारा एसटी स्टेटास होनो थाखाय सेन्ट्रेलाव हरनो थाखाय बिथांमोना गनायथि होबाय दा बिनि हेंथायै जोङो बिजनि कलेज इउनिट एबसुआ सोमावसारनाय हाबाफारि लादों मानो होननानै बुङोब्ला जोंनि बर'फोरनि आरो जोंनि गोबां ट्राइबेल माहारिनि 14टा ट्राइबेल हारिनि जि इयुन बेखौ नायनानै जोङो मोनदांदों जोंनि जि स्टुडेन्ट फरायसा बिथांमोना इयुन समाव गोबां अलखदाव गोलैनो हागौ दा बिनि थाखायनो जोङो बयबो फरायसाफोरा मोनदांनानै जोङो बे सोमावसारनाय हाबाफारिखौ लादों जोंहा जि जौगासारनाय हारि बिथांमोननि जोङो हेंथा नङा नाथाय आसाम सरकारा जि संबिजिरनि हेंथायै बिथांमोना जि एसटी स्टेटास होनो थाखाय बिथांमोना थांखि लादों बेयो जोंनि थाखाय जोबोद अयनाय जोंनि थाखानाय ट्राइबेलफोरनि थाखाय जोबोद अयनाय जोंनि गोबां दैदेनगिरिफोरा बुंदों जोंनि बर'नि लिडारफोरा बुंदों बिथांमोनालायनो जोंनि थाखानाय ट्राइबेलफोरा जेबो खथि गैयालासिनो जुदि एसटी स्टेटास होयोबा बिथांमोना हेफाजाब होगोन होननानै आरो बिथांमोना गमामायैनो हेफाजाब होगासिनो दङ बिथांमोना जोंनि ट्राइबेलफोरनि जानानै जेबो खोथा बुंनायखौ जों नुनो मोनाखै दा बिनि थाखायनो जोङो फरायसाफोरा आरो बर' आरो ट्राइबेल सुबुं माहारिया दिनै बेबायदि सोमावसारनाय हाबाफारिखौ गोबां जायगायावनो लादों जोंनि जा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिला सार बिथाङा जि मोनद' जौगासारनाय हारि बिथांनो एसटी स्टेटास होनो थाखाय गनायथि हरदों एनअसि हरदों भारत सरकारनो दा बिनि सायाव बुंनांगौआनो जाहैबाय बिथांमोना जों फरायसाफोरखौ जेबो सानाखै बिथांमोना जों फरायसाफोरनि सायाव जेबो सानाखै जों फरायसाफोरनि इयुना जि खोमसि जानो थांगासिनो दङ जि जोंहा 10% रिजार्भेसन बेवहायनो जोङो जुदि बे जोंनि 40 लाख जनजातिनि सायाव जातिखौ जुदि जाबसिननानै होयोब्ला जोंनि जि कम्पिटिशन बियो माबायदि जागोन बिथाङा सानाखै दा आङो बुंनो सानदों हाग्रामा महिलारि सार बिथांखौ बिथाङा जोंनि सोमोन्दै एसे साननांगौमोन बिथाङा गाव हारसिङैनो बिदि इनिसियेटिभ हरनो नाङामोन जों फरायसाफोरनि इयुनखौ साननांगौमोन बिथाङा दा आङो बुंनो सानो जोंनि जि एमसि एमएलए आरो एमएलए बिथांमोना जि दङ बिथांमोना जोंनि ट्राइबेलफोरनि जानानै बाथ्रा बुंनांगौ मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोननि समावथ' गैलिया नोंथांमोननि आरो जोबनायनि लामायाव मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोननि बैसोआ जाखाबाय आरो जि रिजार्भेसन लानो आङो बुंनो सानो जि जोंहा एसटी रिजार्भेसनाव जोंहा जि बिटिसियावनो हमनानै लादो जोंहा जि रिजार्भेसन दङ राजखान्थि मोन्थाय दङ 30टा सिट जोंहा एसटीनि थाखाय दङ दा बे रिजार्भेसनाव जुदि जोङो गमामायैनो एसटी 6था हारिखौ एसटी होमोरबाय अब्ला बै 6था हारिया जोंनि एसटी जि रिजार्भेसन सिट बेहाय गेलेनानै देरहानानै बिथांमोना सानसे समाव जोंनि बिटिसि बा बिटिआरखौ सालायबाय अब्ला जोंनि गोबां दैदेनगिरिफोरा संग्राम खालामनानै लाबोनाय जोंनि जि बिटिसि आरो बिटिआर बेखौ गुबुन हारिजों गुबुन गोदान एसटीजों जोङो सालायजायोब्ला जोबोद दुखुनांथाव जागोन आरो जोंनि जि थासारि बियो जोबोद दुखु मोननांथाव जागोन जोंहा जि फिसा मोन 14 हारि बेयो गोमालांगोन बेनि थाखायनो जोङो बेखौ गोख्रोङै अपोज खालामो जोङो आसाम सरकारनि सायाव गोख्रोङै अपोज खालामो जोङो जि मोनद' जौगासारनाय हारि बिथांमोननो जोङो एसटी होनायखौ जोङो मानिनानै लानो हाया जेब्लासिम बिथांमोना जोंनि एसटी होनो नागिरनायखौ बिथांमोना गावनि माने फिरायनानै लाफिना जों एलासिम जोङो जिराया जों सोमावसारनायखौ लांबाय थागोन जोंहा जि गमामायैनो आसाम सरकारा जुदि जि रेकमेन्डेसन बेखौ भारत संसदआव हरोब्ला जोंनि जि सानै एमपि बिथांमोन दङ बिथांमोना जोंनि ट्राइबेल सुबुंफोरनि जानानै जोंनि बर'फोरनि जानानै जोंनि जि खहा बेखौ मोनदांनो जोंनि जि खहा बेखौ साननानै नोंथांमोना जोंनि जानानै नोंथांमोना जोंनि ट्राइबेलफोरनि जानानै खोथा बुंनांगौ आरो जि भारतनि संबिजिराव जि मोनद' हारिनो एसटी होना बेखौ गनायथि होनायखौ नोंसोर माब्लाबा मानिनानै लानो मोना जोंनिफ्राय जोङो जेब्लाबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामो नोंथांमोना जि मोनद' हारिनो एसटी होना बेखौ माब्लाबाबो गनायथि होनो मोननाय नङा आं बेखौनो गोनां